साबायखर थाबाय दा बे समाव आङो गुसुङै बिथांखौ फंनैसो बाथ्रा बुंनो थाखाय ধন্যবাদ থাকিল ছাৰলৈ আজিৰ শুভ কাৰ্যৰ প্ৰথম কাৰ্যসূচী মুখ্য দুৱাৰ উন্মোচনক गिबियावनो आङो साफ्रोमबो नायगिरि आरो रायजो राजा बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो सिबिनाय लोगोसे खावलायनाय बे थाग्रोबाय। दिनैहाय नाग्रिजुलि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 12थि बोसोरसालिया जथुमा बियो जागायबाय। जोङो साननैनि हाबाफारि लानानै बे जथुमाखौ खुंनो लादों। दिनै गिबि हाबाफारि हिसाबै जोंहा फुंबिलियाव जोंनि माखासे दरखं बेखेवनाय हाबाफारि, न'ब्लां बेखेवनाय हाबाफारि, बे गासै हाबाफारिफोरखौ जोङो एसे आगोलाव जोंनि हांख्रायनाय लेखा आलासि बिथांमोना बाहागो लाफैनाय बायदियै जोङो बे गासैबो हाबाफारिफोरखौ जोङो जाफुंहोनो हाबाय। दा बिनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेथु बर' हारिनि माहारियारि आफाद आरो फरायसा आफाद बेखौ नोजोर बोनानै जोङो दसे समनि उनाव जोंनि फैबाय थानाय इयुन जोलै जोंनि फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ लानानै मोनसे स्टुडेन्ट कनक्लेभ बा स्टुडेन्ट मिट मोनसे प्रग्राम लानाय जादों। बेवहाय मिरु एबसुनि लोगो गाहाय नेहाथारि आथिखालनि थांनाय समनि माने सोलोंथाइ नेहाथारि बिथां कास्टम बसुमतारी बिथाङा जोंनि गेजेराव फैगासिनो दङ। दा दसे समनि उनाव बे हाबाफारिया जागोन। दा बिनि उनाव जोङो मोनाबिलियाव जोङो मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै आरो बर' हारिनि थामोनथा रैखाथि आरो गोजोननि थाखाय जोङो मोनाबिलियाव जे आलारि बाथि सावनाय हाबाफारि बेखौ लादों। जोंनि गेदेमा बर'नि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि मुसुखायाव बिबार बावनाय हाबाफारि जोङो दिनैहाय लादों। बेवहाय बाक्सा जिल्ला एबसुनि आफादगिरि लेङाइ आफादगिरि आथिखालनि बासिराम रामसियारि बिथाङा बाहागो लादों बे हाबाफारियाव। बिनि उनाव जोङो दिनैहाय गौथुमनि हाबाफारि बादिहाय मोनाबिलियाव जोङो थान्दै मेल जिरायगोन आरो बे थान्दै मेलनि गेजेरजों गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दानाय जागोन। बेनि आगोल फैबाय थानाय 2 बोसोराव इयुनाव बर' हारिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा मावनो लानाय जे हाबाफारिफोर बिनि सायाव गोथौयै सावरायनाय जागोन आरो नाग्रिजुलि ओनसोलखौ बर' हारि हिसाबै बे ओनसोलाव थांना थानायनि थाखाय जिखिनि हाबाफारिफोर रनसायनांगौ बिनि सायाव गोथौयै सावरायनाय जागोन। बेखिनि हाबाफारि लानाय जादों। गाबोनो जोङो फुंबिलिनि जि आर'ज गाबनाय हाबाफारि जोंहा दङ दुलाराय बर' फरायसा आफादनि गौथुमनि फिरफिला बिरहोनाय, मुंख्लंनो बिबार बावनाय। बेनि उनाव मोनसे गोनांथार हाबाफारि जोङो गाबोनो फुंनि 10 बाजियाव लानाय जादों। बे जाबाय रांखान्थिखौ जौगाहोनो थाखाय जोंनि ओनसोलाव आबादनि गेजेरजों बे आबादारि बिथांमोनखौ लानानै सासे गोरों गोख्रों राफोद माने साक्सेसफुल जाफुंनाय सासे आबादारि आरो जोंनि अफिसार्सफोर एग्रिकालसार लेभेलनि बिथांमोनखौ लानानै जोङो मोनसे सेमिनार लानाय जादों। लोगोसे आइजोफोरखौबो बेवहाय सरजाबफानानै आइजोफोरनि सांग्रांथिखौ लानानै मोनसे सेमिनार बेवहाय लानाय जादों। दा बे हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि रंगिना बरगयारी आइजो दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लाफैगोन। दा बेवहाय रांखान्थि जौगानाय, जाथि मोनसेखौ गोख्रोङै लाखिनाय आरो गोजोन खौसेथिखौ हमथाना लाखिनायनि थाखाय आइजोफोरनि सायाव खामानि मावनांगौ दायथ' दङ। दा बे गासैबो बिथिंखौ बेवहाय गाबोनो जोङो सावरायनाय जागोन। दा बेनि उनाव जोङो गेवलां मेल मोनसे लानाय जादों। दा बेजों लोगोसे दिनैहाय जोंहा माखासे हाबाफारिफोर दंबावो, दसे उनाव बेयो जागोन। थुनलाइयारि बादायलायनाय, हारिमुवारि बादायलायनाय, बेजों लोगोसे गेलेमु बादायलायनाय, बे गासैबो हाबाफारिफ्रा सोलिगासिनो दङ। दा बे गासै हाबाफारिफोरखौ लानानैनो जोङो बे खुंगा 12थि बोसोरसालिया जथुमाखौ खुंनाय जादों। दा बेजों लोगोसे आङो दिनै आरो गाबोन जिखिनि हाबाफारिखौ लानानै जोङो खुंबाय, बेवहाय नाग्रिजुलि ओनसोलजों लोगोसे खाथि खालानि साफ्रोमबो आइ आफा बर' रायजो राजा बिथांमोनखौ आङो खावलायगोन जाहाथे जोंनि नैबे हाबाफारियाव इयुनाव बर' हारि दानाय, जाथि दानायनि बाथ्रा, जोंनि इयुन जोलैखौ माने सोलोंथाइ बिथिङाव जौगाहोनाय, सोद्रोम आखु दानाय, हारिखौ सिबिनो थाखाय सोलोंनाय, बे गासैबो हाबाफारिफ्राव बाहागो लानो थाखाय आङो खावलायगोन। जाहाथे बे हाबाफारियाव बयबो बाहागो लायो आरो गाबोनो जोंनि गेवलां मेलाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि दिपिन बर' बिथाङा बाहागो लाफैगोन। लोगोसे आथिखाल जे बिटिसिआव गोदान सरकार जाबाय, बिनिनो बिटिसिनि चिफ प्रमद बर' बिथांखौबो जोङो हांख्रायदों।
दा बिथांमोना जोंनो खोथा होदों बाहागो लाफैगोन होननानै। दा बेनिखायनो बे गासैबो हाबाफारिखौ जाफुंसार जानायाव साफ्रोमबो आइ आफा रायजो राजा, जोंनि फरायसा फरायसुलि, लाइमोन सेंग्रा सिख्ला बयबो जाहाथे बाहागो लानानै बे हाबाफारिखौ जाफुंसार खालामो, बेखौ आङो आंनि फारसेनिफ्राय खावलायबाय आरो मिजिंथिनाय थाबाय।